उदांस्रिनि 47 बोसोर बारलांनायनि उनावबो भारत भुटान सिमानि उदालगुरिनि सुक्लाय दैमायाव गंसे दालां लुफुंजायासै। सुक्लाय दैमाया बुखारलांबाय 4 फरायसा। खुनुरोखोम जिउ रैखा जायोब्लाबो सासे फरायसुलि खैफोदाव। सुक्लाय दैमायाव दै बोहैबोयोब्ला खमैबो सानथामनिफ्राय सानब्रै हमनानै बायजो मुलुग एबा गुबुन जायगाजों फोनांजाब आबुङै बन्द जायो। रोजा रोजा रायजोफोरजों लोगोसे फरायसालिनि फरायसुलिफोरा बेबायदि खैफोद गोनाङै ट्रेक्टरजों थांलाय फैलाय खालामनो गोनां जायो। बे नुथायानो जादों भेरगावनि सुक्लाय दैमानि। बेसेबां संखिखांनाय नुथाय। उन्दै उन्दै फरायसुलिफ्रा थैनायनि संखिनायजों खैफोद गोनाङै सुक्लाय दैमानि बिखाजों हान्थिनो गोनां जायो। बोसोर बोसोर हमनानै भारत भुटान सिमानि भेरगाव बादलापारानि रायजोफ्रा बेबायदियै हान्थिनो गोनां जायो। सुक्लाय दैमानि दाहाराव गोबां समाव गोजावलांदों गोबां सुबुं आरो मोसौ मैसोफोरा। दैमा गेजेराव नांथायो गारि मथर। सरकार फैदों आरो थांदों, नाथाय रावबो सरकारा दालां लुनानै होआखै। बिसायख'थि फैयो आरो थाङो, सरकार फैयो आरो थाङो, नाथाय भटार रायजोफोरनो रादाय होनायखौ दिनैसिम रावबो सुबुं थान्दै राजखान्थिगिरिया जेंना सुफुंना होआखै। बिटिसिनि ननय सेरफां परिषदीय बियाबनि MCLA पल टप्प'नि बियाबनि बे दुखुनांथाव नुथाय। प्रति बছৰে আমি এইটোৱে শুনি আছোঁ, কেৱল মাত্ৰ নদীৰ আতংক। বাদলাপাৰাত বসবাস কৰি থকা চাহ শ্ৰমিকৰ সন্তানে কিন্তু কেৱল মাত্ৰ এই সমস্যাৰ সন্মুখীন হৈ আছে। এতিয়ালৈকে কিন্তু কোনো ধৰণে আমি সমস্যাৰ সমাধান বাদ দেখিবলৈ পোৱা নাই। না আমাৰ লোকেল নেতাবিলাকে কিবা সুবিধা কৰি দিব পাৰিছে, না আমাৰ ডাঙৰ ৰাজনৈতিক নেতাবিলাক কিবা সুবিধা কৰি দিব পাৰিছে। আগৰ যিবিলাকে নেতা আছিলে, আমাৰ MLA আছিলে, সিহঁতে কিন্তু এই নদীৰ বিষয়ে কেৱল মাত্ৰ আলোচনা ভোটৰ সময়ত আহি কেৱল মাত্ৰ কৈছিলে যে আমি নদীৰ ভাল এটা দলং বনাই দিম, এই ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে সুবিধা কৰি দিম, আৰু ভোট ইলেকশ্যন পাৰ হোৱাৰ পিছত সিহঁতে কিন্তু কোনো ধৰণৰ চিন্তা চৰ্চা লোৱা নাছিলে। बेल' नङा, बुधबाराव बादलापारानि सुक्लाय दैमाया बुखारलांबाय 4 फरायसुलिफोरखौ। खुनुरोखोम जिउ रैखा जायो फरायसाफोरनि। उदालगुरि जिल्लानि भुटान सिमानि बादलापारानि सुक्लाय दैमाया 4 फरायसुलाखौ बुखारलाङोब्लाबो जायगानि रायजोफोरनि सांग्रांथियाव खुनुरोखोम जिउ रैखा मोनोब्लाबो सासेनि थासारिया खैफोदाव होना मिथिनो मोन्दों। डिमाकुसि शिशु निकेतननि फरायसा 4बो दैमा बारफुनाय समावनो हरखाब भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैया बांबोनायनि जाउनाव बे गिलु बालु जाथायजों मोगा मोगि जानाङो फरायसुलाफोरा। दैमा सेराव सानैसो सुबुङा बे गिख्रंथाव नुथाय नुसननायाव जायगानि रायजोफोरनि सांग्रांथियाव फरायसाफोरखौ रैखा खालामो। सुक्लाय दैमानि दाहारा फरायसाफोरनि साइकेल, स्कुल बेग बुखारलाङो। सासे फरायसानि थासारिया खैफोद जानायाव फाहामसालियाव थिसननाय जायो। मख'जाथावना दि बोसोर बोसोर हमनानै भुटान सिमानि रायजोफ्रा बादलापारानि सुक्लाय दैमायाव पाक्का दालां लुनो दाबि फोरमायदोंब्लाबो आसाम सरकार एबा बिटिसि सरकारा दिनैसिम दालां लुना होयैयाव जायगानि रायजोफ्रा सरकारनि सायाव रागा जोंनाय फोरमायदों। आरो सैनांनाय फरायसाफोरा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त शर्माखौ दालां लुफुंना होनो खावलायदों। এটাই কম কি আমাক দলং লাগে, মামা এখন আমাক দলং লাগে। আমাৰ ইমান কষ্ট হয় সদায় স্কুলত আহোঁতে। Bureau Report, Assam Live 24, Bodo Live 24.